खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि सिगाङाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं। दिनै जों जोंनि बर'नि बिर जोहोलाव जायबा बिथां रनजन दैमारि सार बिथांनि बागै माखासे खोथा सावरायगोन। आरो दिनै जोबोर मोजां खौरां मोनसे मोनदों आं लोगोफोर। दानि बावैसो आं फेसबुक नायबाय दंमोन, फेसबुक नायबाय थानाय समावनो मोनसे खौरां मोनदों। बे खौराङानो जाहैबाय रनजन दैमारि सारनि कर'ना भाइरासखौ नेगेटिभ मोनबाय होननानै। जोबोर खुसि मोनदों, आं जोबोर रंजादों गावनि गोसोआव। जों बेखौनो आर'ज गाबदोंमोन बा जों बेखौनो मिजिंथिदोंमोन बिथां रनजन दैमारि सारा थाबैनो नेगेटिभ महर मोनफिननांगौ होननानै। बिथाङा थारैनो नेगेटिभ महर मोनफिनबाय। जोबोर मोजां खौरां लोगोफोर। बे खौरांखौ आङो दानिसो फेसबुक खुलिबाय थानाय समावसो ग्रोब नुनो हादों। लोगोसे लोगो लोगोनो आङो मबाइलखौ बहननानै भिडिअ खालामबाय। नोंथांमोना नायबानो जाबाय। नै आं स्क्रिनाव होगासिनो दं, नोंथांमोना नायबानो जाबाय। आं माखासे खोथाफोरखौ फरायनानै बिथांखौ महेन्द्र मोहन चौधुरी हस्पिटालाव देहा फाहामथाय लाबाय दं होननानै खोनादोंमोन। नाथाय लिरनाय बायदिब्ला बिथाङा गुवाहाटि मेडिकेल कलेजाव देहा फाहामथाय लागासिनो दंमोन। बे समावनो गोदानै खनसे टेस्ट खालामबावदोंमोन। गोदानै टेस्ट खालामनायाव बिथाङा नेगेटिभ महर मोनदों। लोगोफोर, दाथ' बिथां रनजन दैमारि सारनियाव नेगेटिभ महर मोनबाय। दा नेगेटिभ महर मोनखांनायनि उनाव बिथांखौ आरोबाव जोबथेसालियाव लांबावगोन नामा बेखौ जोङो मिथिथ'वा दासिम। दासान्दि बिथांखौ जोबथेसालियाव लांगोन ना गावनि न'आव हरगोन बेखौ जों दासिमबो रोखायै बुंथ'नो हाया। जानो हागौ बिथांखौ साननैसोनि थाखाय क्वारेन्टाइन सेन्टाराव दोनगोन बा जोबथेसालियावबो लांनो हागौ, बेखौ जोङो रोखायै बुंनो हाया। नाथाय बिथांखौ जोङो बेखौनो दाबि खालामो, बिथाङा थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां महर मोननांगौ। बेबायदि गोरोबथा जाखांनायनि उनाव जोबथेसालियाव थाबाय थानाया बेसेबा लासिं सिंनि बाथ्रा, नङा होमबा लोगोफोर? बिथां रनजन दैमारि सारा अनजालि दैमारि आब'नो गावनि नेगेटिभ मोननायखौ फोरमायहरदों। बेनि उनाव अनजालि दैमारि आब'आ माखासे खौरांगिरिफोरनो फोसावनानै होबाय। बेनि उनाव गासिबावबो बे खोथाया गोसारबाय। बिथां रनजन दैमारि सारा नेगेटिभ महर मोनबाय। जोबोर गोजोनथाव खौरां लोगोफोर। आं जोबोर गोजोननाय मोनदों। नोंथांमोना माबायदि मोनदों? नोंथांमोना नोंथांमोननि मोननायखौ कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। आं जोबथारनायाव बेखौनो बुंनो सानो, बिथाङा जोबथेसालिनिफ्राय थाबैनो उदां मोननांगौ आरो जोंनि बे बड'लेण्डआव एबा बिटिआरआव आलो गोजोनै संसार जानो मोननांगौ। जों बेखौनो दाबि खालामगोन आरो इयुन जोलैयाव दाबि खालामबाय थागोन। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ फोजोबनायनि समा जानानै फैबाय। बाय बाय, गुड नाइट।